दिनै नायगोन आं मोनसे हासुफाद फरायनो थाखाय हास्थायबाय जेब्ला जोङो नायो 2 Timothy chapter 2 verse 22 आवहाय बेखौ जोङो फरायनानै लानि नोङो सेंग्रानि लुबैनायफोरनिफ्राय खारदो नाथाय धोरोम फोथायनाय अननाय गोजोननायखौ गोसो गोसोजों फोरबोखौ मुंख'ग्राफोरजों लोगोसे होसोदो बेवहाय जोङो मोननो हाबाय फोरबोआव फरायनाय आरो खोनासंनाय जोंनि सायाव आशीर्बाद लाबोथों दा जों बेवहाय मोजांथारै इसोरनि बाथ्राखौ जों फरायनानै मोनबाय जे जोंनि जिबनावहाय जोंनि सेंग्रा बैसोनि लुबैनाय बा सिख्ला बैसोनि लुबैनायखौ जोङो मा खालामनांगौ होननानै बुंदों जोङो बेखौहाय बिनिफ्राय खारनो नांगौ होननानै बुंदों दा हास्थायनाय आरो लुबैनाय बियो जों संसाराव थानाय साफ्रोमबो व्यक्तिनि जिबनाव बा कार्नेल मेन जों साफ्रोमनिबो जिबनाव बियो बेरखाङो जों बयनियावबो हास्थायनाय बा लुबैनाया थायो दा बेनिखायनो बिब्लिकेल टार्म हिसाबै जोंनियावहाय मोननै रोखोमनि जोङो हास्थायनायखौ जों बाहायनो हायो थोंजोङै बुंनो थाङोब्ला मोनसेया जाहैबाय मोजां आरो मोनसेया जाहैबाय गाज्रि जोंनि हास्थायनायखौ जोङो मोजां बिथिङाव जोङो दैदेननो हायो आरो जोंनि हास्थायनायखौ जों गाज्रि बिथिङावबो जों लांनो हायो दा बेनिखायनो जोंनि जिबना इसोरनियावब्ला जोंनि हास्थायनाया इसोरनियावब्ला मोजांजों जोङो हास्थायनांगौ दा बेनिखायनो तिमथि जोहोलावखौहाय सादु पाउला बियो बुंहरदों बे बानजायहरदों तिमथि जोहोलाव नोङो नोंनि लुबैनायनिफ्राय गोजान जादो नोंनि सेंग्रा बैसोनि हास्थायनायनिफ्राय नोङो खारदो आरो धोरोम फोथायनाय अननाय गोजोननायखौ गोसोजों फोरबोखौ मुंख'ग्राफोरजों लोगोसे होसोफादो होननानै बुंदों फोरबोजों मुंख'ग्राफोरजों लोगोसे होसोदो मानो बेबायदि होननानै बुंदों होनोब्ला तिमथि जोहोलावा लाइमोन बैसोआवनो बे सासे दैदेनगिरि जादोंमोन बे मण्डलीखौ बुंग्रा गोबां मानसिफोरखौ बुंग्रा बियो सासे दैदेनगिरि जादोंमोन दा बेनिखायनो बे सासे दैदेनगिरिखाय बिनि जिबनाव रोखोमनि समस्याफोर अबस्टिकेलफोरखौ फैगोनखौ दिनै सादु पाउला मिथिगौ सादु पाउला नुहुरखादोंमोन जे बिनि जिबनाव बेफोरबायदि समस्या फैयोब्ला बेजों दबथाय जानो हागौ बेजों सदब जानो हागौ बिनि गेजेरजों बियो जेननो गोनां जागोन समनि गेजेराव बियो लोरबां जानायजों दा बेनिखायनो जाहाथे बियो फोथायनाय जिबनाव लोरबां जाया जाहाथे बियो बेफोरखौ जुजिनो हायो बेफोरनिफ्राय बियो गोजान जानो हायो बिनि थाखायनो सादु पाउला बेखौ बानजायहरदों नोङो नोंनि सेंग्रा बैसोनि लुबैनायनिफ्राय खारदो आरो धोरोम फोथायनाय अननाय गोजोननायखौ गोसोजों फोरबोखौ मुंख'ग्राफोरजों लोगोसे होसोदो होननानै बुंदों दा दिनै जोंनि लाइमोनफोरखौबो सादु पाउला जेरैबायदि तिमथि जोहोलावखौ बानजायहरदों जोंनि बे नौवान थुक्राझार मण्डलीयाव थानाय लाइमोनफोरखौ बेबायदि बानजायहरदों जों फोथायारिफोरखौ बानजायहरदों दिनै जोंनि जिबनाव माबा मोनसे मोनफुंनो थाखाय जोङो हास्थायनाय जोंनिया थायो बबेबा मोनसे बेसादखौ मोनफुंनो थाखाय जोंनिया हास्थायनाय दङ दा बेनिखायनो जोंनि आत्मिक आयदाजों लोगोसे जोंनि सारारिक जिबनाव जोङो हास्थायनाया थायो दा बेनिखायनो बेखौ मोनफुंनो थाखाय जोङो जेब्लायबो मोजांजों जोङो थांनांगोन जोंनि हास्थायनाया मोजांजों जानांगोन गाज्रिजों नङा दा बेनिखायनो जोंखौ बानजायहरदों एक नम्बर पइन्टआव बेखौनो बुंनो थाखाय हास्थायदों लाइमोनफोरनि जिउआव जाफुंसारैनि जाहोनफोर दिनै जोंनि लाइमोनफोरनि जिबनावहाय गोबां जाफुंसारैनि जाहोनफोर दङ जायनि थाखाय फरायनाय जिबनावबो आसखान्दा मावनानै जानाय समावबो मावफुंनो हाया लाइफआवहाय अशान्ति जिबन न'खराव समस्या मानि थाखाय माखासे रिजन दङ माखासे जाफुंसारनो हायैनि जाहोनफोर दङ बे जाहोनफोरखौ जों नायलांनि थारैनो जोंनि लाइमोनफोरनि जिबनाव बे जाहोनफ्रा थानायनि थाखाय जाफुंसारनो हायाखै एक नम्बराव जाहैबाय रिलेशनशिप इसोरजों मोनसे सोमोन्दो थानो हायैनि थाखाय सोमोन्दो होननानै बुङोब्ला जोङो क्ल'ज थानाय बा खाथियाव थानाय बिनि थाखायनो दिनै जोंनि लाइमोनफोरनि जिबनावहाय इसोरजों सोमोन्दो गैयैनि थाखाय जाफुंसारनो हायाखै इसोरजों जों बोरै सोमोन्दोखौ जों लानो हायाखै गिर्जा प्रार्थनाजों बाहागो लाया मोजां प्रग्रामफोराव जों बाहागो लाया गावनि समखौ लानानै गावनि गोसो बायदि जोङो थाबायो आरो गाव जेखौ मावनो गोसो बेखौनो मावो जेराव थांनो गोसो बेयावनो थाङो बबेबा लोगोफोरजों पार्टि जानो बेयाव पार्टियाव थांगोन माबा मोनसे गोसो जादों मावनो थाखाय बेखौ मावगोन नाथाय मोजांखौ मावनो थाखाय थाङा मोजांखौ मावनो थाखाय हाया दा बिनि थाखायनो दिनै जोंनि लाइमोनफ्रा नस्थ जादों जिबनाव साक्सेस मोनाखै
बिनि थाखायनो इसोरजों सोमोन्दो गैयैनि थाखाय दिनै जोंनि जिबनाव साक्सेस जायाखै आनसाक्सेस जादों फेल जादों फेलुर जिबन खुंनो गोनां जादों दा बिनि थाखायनो जोंखौहाय इसोरनि बाथ्राया बानजायदों दा जेब्ला जोङो नायो गितमालानि 119 नि 105 आव बेयाव बुंदों इसोरनि बाथ्राया जोंखौ दैदेननायनि देंखो आरो लामानि स्रां होग्रा होननानै बुंदों जेब्ला जों इसोरजों खाथियाव सोमोन्दो थागोन अब्लासो जों इसोरनिफ्राय गेदेर आशीर्बादखौ जों मोननो हागोन जों माबा मोनसे गाज्रि मावनो थांब्लाबो इसोरनि बाथ्राया जोंखौ हमथागोन फिसा नोङो बेखौ दामाव बियो गाज्रि बेखौ नोङो मावनो नाङा फिसा नोङो बेजों दाथा बेजों थाङोब्ला नोङो नस्थ जागोन इसोरनि बाथ्राया जोंखौ बानजायो आरो बे जोंखौ हमथाबाय थायो दा बेनि थाखायनो जोङो इसोरजों सोमोन्दोआव थानांगौ इसोरजों सोमोन्दोआव थानांगौ इसोरजों सोमोन्दोआव थानाय माने इसोरा जोंजों लोगोसे थायोब्ला बे जोंखौ सहाय होयो खारन इसोरनि बाथ्राया जोंखौ बुंदों माथाइनि 4:4 जोङो मानसिया जानाय लोंनायजोंल' थांनानै थानो हाया नाथाय फंफ्रोमबो इसोरनि बाथ्राजोंसो जोङो गोथाङै थांनानै थानो हायो जोंनि आत्मिक जिबनाव जों डेभेलप खालामनो थाखाय इसोरनि गोथां बाथ्राया जोंनियाव थानांगौ मानो गोथां बाथ्राया जोंनियाव थानांगौ होननानै बुङोब्ला बे गोथां बाथ्राया इसोरानो सहनि 1:1 बुंदों बाथ्राया मानसि जाफैबाय बे मानसिया इसोरानो आरो बे बाथ्रायाबो इसोरानो दा बिनि थाखायनो जों इसोरजों सोमोन्दोआव थानांगोन बाइबेलाव जोङो सासे मानसिनि जिबनखौ जोङो नायहरबा नुयो सामसन जोहोलावा जेब्ला समाव बे जोहोलाव बैसो जादोंमोन बे समाव बियो बिमा बिफानि दिसअबिडियेन्ट जादोंमोन बे इसोरनि बाथ्राजों बियो थाबायनो हायाखैमोन नेगेटिभखौ आं बुंनो हास्थायदों बे जेब्ला सासे बोलोगोरा जोहोलाव जानानै बे गावनि जिबनखौ खुंदोंमोन इसोरा बेनो मोनसे डिभाइन पावारखौ होदोंमोन आलादा रोखोमनि मोनसे पावारखौ होदोंमोन बोलोखौ बे बोलोआनो जाहैबाय बिनि खानायावहाय मोनसे पावार दंमोन खानायाव बेहा 700 होननानै बुंदों बे 700 खानायावहाय बेहा पावार दंमोन न्यायगिरि 14:1 आरो न्यायगिरिनि 16:3 जेब्ला जों ओरै फरायनानै नायो बिनि अल स्ट'रि डिटेल्सखौ जों मोननो हागोन बे सामसन जोहोलावनाव ओरैबायदि मोनसे पावार मोसा लख्राखौबो फेजेननो हानाय हाजार बेबायदि सान्थ्रिफोरखौ सिथारनो हानाय बेहा केपासिटि दङमोन बोलो दङमोन पावार बे पावारा इसोरनिफ्राय होजानाय बेहा पावारमोन जेब्ला समाव बियो सासे आइजोखौ बियो सरेक नोगोरनि सासे आइजोखौ बियो नोजोर खोख्लैदों आरो बेखौ बियो हामजादों गोरबोजों बेखौ गावनि बिहि खालामनानै लानो थाखाय बियो हास्थायदों आरो बिनि नामानो जाहैबाय दलिला सरेक नोगोरनि पेलेस्टाइननि बियो आइजो बेखौ बियो थिरनायाव थांनाय समाव लोगो मोनदों आरो बियो बेयावनो बेखौ हामजानानै बिमा बिफाखौ बुंफैदों जेरै जोंहा दा मोनसे कालचार दङ जोंहा मोनसे ट्रेडिसन दङ सासे आइजोखौ हाबा खालामनो थांनायाव दिनै बेखौ रायज्लायनानै लायनो जोंनि गामियारिफोरजों लोगोसे बिमा बिफाया थांनानै बेखौ रायज्लायनानै लाबोयो थिग बिदिनो बै समावबो बेबादिनो बिसोरहा मोनसे ट्रेडिसन दङमोन बेनिखायनो बे सामसना बिमा बिफाखौ बुंहैदों आयै आफा आंनि थाखाय बे आइजोखौनो नोंसोरो लायदो आं बेखौ हाबा खालामनो थाखाय हास्थायो बिनि गोसोनि हास्थायनायखौ बियो पुरा खालामनो हास्थायदोंमोन दा बेखायनो बिमा बिफाया बिनि ब्रा बुंनायाव बिसोरो मानिनो गोनां जादों बिसिनि बिमा बिफाया बुंदोंमोन जाहैबाय बे सामसननि बिमा बिफाया सामसन जोंनि जाति खुरमानि गेजेराव नोंजों हाबा खालामनो एसेबां समायना बेबादि आइजोफोर उपयुक्त आइजोफोर गैयामोन खोमा होननानै बिनि बिमा बिफाया बुंदोंमोन बानजायदोंमोन नाथाय बियो मानियाखै बे गोसो बायदि बियो थांदों आरो बियो थांनानै मा खालामहैदों हाबा खालामबाय हाबा खालामखांनायनि उनाव बियो जेब्ला पेलेस्टाइनारिफोरनि गेजेराव दङमोन बे समावहाय सान्थ्रिफ्रा बेखौ सिथारनो थाखाय खायदा खालामबाय थादोंमोन सान्थ्रिफ्रा बे दलिला गावनि बे सामसननि हिन्जावनि गेजेरजों बेखौ बमब्रायदोंमोन नोङो बेबादि खायदा खालामनानै बेखौ जोंनि आखायाव खोख्लैनांगौ बे समावहाय दलिलाया बिनियाव फार्स्ट टाइमनि थाखाय सोंदों नोङो माबोरैहाय बे पावारखौ मोनो बे पावारखौ नों माबोरै मोनो बे समाव बियो बुंदों आंखौ जेब्ला दुरुंजों खाथुमनानै दोनो अब्ला बे दुरुंखौ आं बस'नो हानाय नङा होननानै बुंदों नाथाय जेब्ला बियो गोदो उन्दुदों बे समाव दुरुंजों खाब्लाबो बे फुंनि समाव
बियो बुंदों जाहैबाय सामसन हनै नोंनि सुथुरफ्रा लामा दथायाव फैगौ नोंखौ सिथारनो थाखाय जेब्ला बुंदों बे समावहाय बियो सिखारनानै दुरुंफोरखौ इजिलि बियो बस'जोबदों आरो नैथि बारावबो बियो बेखौहाय बुंदों जिन्ज्रिजों खादों जिन्ज्रिफ्राबो बेबादिनो जस्रालांजोबदों दा बिनि थाखायनो बेबादिनो बियो बेफोरखौ बस'जोबनो हादों इसोरनि बोलोआ बेजों लोगोसे दंमोन डिभाइन पावारा बेजों लोगोसे दंमोन आरो बिनि उनावहाय जेब्ला थाग थागनि थाखाय बियो खोन्थानानै लानो गोनां जाबाय ब्रा ब्रा सोलायबाय थानायाव जानो हागौ बियो बुंदों नोङो आंनि हौवा जानानै आंनो मोनसेबो बाथ्राखौ मानो खोन्थाया बे समाव बियो खोन्थानो गोनां जादों आंनि बोलोआ इसोरजों बै समावहाय इंलिसाव बुंनो जाहैबाय पस BOWS पस बेबादि मोनसे रादाय खादों जेब्ला बे खानाया आंनिफ्राय गोजान जागोन अब्ला इसोरनि होनाय बे बोलोआ आंनिफ्राय गोजान जागोन होननानै बियो थारखौ खोन्थानानै लादों बे समाव बियो मिथिनायखाय बे बेखौहाय गोदो फुथुलांनानै बिनि खानायखौ हास'नानै होदों हास'खांनायनि उनाव बेखौ दुरुंजों खाख्रबदों बे समाव बियो सिगांनि बायदिनो बोलो गोरा जागोन साननानै बे सिखांनानै दुरुंखौ बस'नो थाखाय हास्थायदोंमोन नाथाय बे बाज्रेद बाथ्रेद जादों होननानै बुंदों बे हायाखसै मानो जेब्ला समाव बियो इसोरजों सोमोन्दोआ गाबाय जेब्ला समाव बियो इसोरनि डिसअबिडियेन्ट जाबाय बिमा बिफानि डिसअबिडियेन्ट जाबाय बिनि पावारा जेरै खानाया बिनिफ्राय गोजान जाबाय इसोरा रादाय होखानाय बायदि इसोरा बेजों लोगोसे गैलिया बिनि बोलोआ बिनिफ्राय जानगार जाबाय इसोरनि बोलोआ बे सामसननिफ्राय गोजान जानायखाय सामसना जेननो गोनां जाबाय आरो जोबनायाव बियो मा मोनखो जोबनायाव बियो थैनायाव बियो थांनो गोनां जाबाय दा बेखायनो जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि सुइद'यैनो भारतआव जोङो फरायो बेयाव जोङो मोनसे बाथ्राखौ जोङो स्रायै मोननो हायो बोसोन बिजाबनि सुइद'यैनो भारतआवहाय बेबायदि बुंदों बेबायदिनो लामा दं जेखौ नोङो गोथों लामा होननानै सानो नाथाय बियो जोबनायाव थैनायावसो दैदेनलाङो होननानै बुंदों जोंनि मावनायखौ इसोर गैयालासे जोङो जिउ खुंनानै जोङो गोथों होननानै सानो बेनो थिग आङो बेजोंनो देरहागोन आङो बेजोंनो जिउ खुंलांनो हागोन जोङो सानो नाथाय जोबनायाव बियो जोंखौ बबेयाव लाङो थैनायाव लाङो सामसनाबो बे फिलिस्टिनारिफोरनि आखायाव मेगन एख्ल जादों जेलखानायाव जोबनानै दोनजादों जोबनायाव बियो थंनै खुन्थियाव खारथाब जानानै खाम्फायाव खारथाब जानानै बे जिउ गोमानो गोनां जादों दा बेफोरबायदिनो जोंनि लाइमोनफ्रा इसोरजों मोनसे सोमोन्दो थानो हायैनि थाखाय दिनै फेल जादों आरोबाव 2 नम्बर पइन्टआवहा मानि थाखाय मा रिजननि थाखाय मा जाहोननि थाखाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा नस्थ जादों गोसो बायदि जिउ खुंनायनि थाखाय दिनै जोङो मिथिगौ इसोरा जे जोंनि जिबनखौ खांदों इसोरा जे जोंखौहाय दैदेनदों इसोर नङाब्ला जोंहा जेबो गैया इसोरनि बाहेरा जों जेबो मावनो हाया होननानै बुंदों ज'ननि 15 पासपर्टआव जों नायोब्ला नुयो दा जों इसोरनि बाहेरा जेबो मावनो हाया होननानै बेवहाय जों मोननो हायो थिग बिदिनो जोङो गावनि जिबनखौ लानानै जों जिउ खुंनायावहाय जोङो फेल जानो गोनां जादों मानो जोंनि लाइमोन बैसोनि हास्थायनायखौ जों नागिरदों इसोरखौ जों उन खालामदों आरो जों गावसो सिगां जों थाबायदों जोंनि जिबनावहाय मा दङ जों बेखौ नुहुराखै जोंनि जिबनाव मोसा दंना लख्रा दंना मा दं बेखौ जों जेबो थाल खालामाखै जों जिबन सामलायबाय थादों नाथाय जों गोसो बायदि जिउ खुंनायनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा नस्थ जादों जेब्ला जोङो नायो पर्टिकल सानखौ जों मिथिगौ गोमानाय बिसासलानि बाथ्राखौ जों मिथिगौ बियो जेब्ला बिफानि बोसोनखौ मानियालासे बे गावनि गोसो बायदि हगारसारनानै बे जिउ खुंदों सानसे समावहाय बे रिग्रेट जानो गोनां जादों बिनि जिबनाव बे हास्थायनानै बे थांदों मा मावनो गोसो बेखौनो मावदों गावनि हास्थायनायखौ नागिरनानै दा बेयाव बियो जेबो मोनफुंनाय मोनाखै बेबादिनो नस्थ जादों दा बेखायनो दिनै जोंनि लाइमोनफ्राबो बेबादिनो नस्थ जानो गोनां जादों जिबनाव जेबो साक्सेस मोनाखै आनसाक्सेस गावनि गोसो बायदि जिउ खुंनायनि थाखाय दा बेखायनो उपदेशगिरि जिसे बाला बुसारियाव बुंदों
जोहोलावफोर नोंसोर जोहोलाव बैसोआव रंजा जेसे गोबाव थांनानै थागोन एसे गोबाव नोंसोर रंजा बाजायनो था आन्थाय गोसोखां बेयाव मोनसे गोसोखांनायनि बाथ्राखौ होदों रिमेम्बार होननानै बुंदों माखौ गोसोखांनो थाखाय थिनदों नोंनि इयुनखौ नों गोसोखां सानसे बेयाव बिसार दङ जोंनि फिजिकेल लाइफआवबो जोङो गोबांथार सैनांनाया जोंनि जिबनाव फैगोन आरो बेजोंनो लोगोसे आत्मिक जिबनावबो जोंहा बिसार दङ होननानै बुंदों दा बेनि थाखायनो बे गाव गावनि गोसोखौ लानानै जों जिउ खुंनायनि थाखाय जोंनाव साक्सेसखौ जों मोननो हायाखै नै जोंनि जिबनाव जाफुंसाराखै दा जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेबायदिनो नस्थ जादों दा बेजोंनो लोगोसे 3 नाम्बारावहाय जों नायोब्ला नुयो जाहैबाय संसारनि बायदि थाबायनाय संसारनि बायदि थाबायनायनि थाखाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा नस्थ जादों संसारनि बायदि थाबायनाया मा जोंनि गोसोनि हास्थायनाय हाबिलास जेखौ जोङो मावनाङा बेखौसो जोङो मावो जेराव जोङो थांनाङा बेयावसो जोङो थाङो जेब्ला जोङो फरायनानै नायो 100 नि बिलायावहाय जोङो मोननो हायो 2:16 बेयाव बेबायदि बुंदों मानोना संसाराव थानाय मानिया मोदोमनि लुबैनाय मेगनफोरनि लुबैनाय आरो गोथांनि थुख्लाया बिफानिफ्राय नङा संसारनिफ्रायसो नायदो जोङो इसोरनि फिसा जानानैब्लाबो समावहाय जोंनि लाइमोनफ्रा गावनि हास्थायनायखौ फुरा खालामनो थांनायाव मोनफुंनो थांनायाव दिनै आनसाक्सेस जादों मानो होननानै बुङोब्ला गावनि गोसो बायदि जिउ खुंनानै संसारनि बायदि थाबायनायनि थाखाय जानाय लोंनायाव गब'नानै थानायनि थाखाय देहानि फालांगि खालामनायनि थाखाय आरो संसाराव जेखौ मावनाङा बेखौ मावनायनि थाखाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा नस्थ जादों आं बुंनो थाङा जे बे नौवान टुक्राझार मण्डलियावहाय बेबायदि दं होननानै नाथाय आं बेखौसो बुंनो हास्थायदों दिनै जों बेफोरनिफ्राय साबधान जानांगौ बेफोर बिसयनिफ्राय जों साबधान गावखौ लाखिनो हायैनि थाखाय जोंनि जिबनाव नस्थ जादों आरो जोङो जेखौ जानाङा जेखौ मावनाङा बेफोरखौ मावनायनि थाखाय जों नस्थ जादों 1 पिटरनि 2:11 जोङो नायोब्ला नुयो दिनै जोंनि जाग्लोंनाय लोंग्लोंनाय मावनाय दांनाय गोसोनि हास्थायनायखौ फुरा खालामनो थांनायाव जों नस्थ जादों खारन बेवहाय जों नायोब्ला नुयो जाहैबाय बोसोन बिजाबनि बिलायावहाय जों मोननो हायो 16:33 बुंदों जोङो इसोरनि साननायखौ मिथिनो हास्थायो नाथाय गासैबो इसोरनि इच्छा बायदि जों फुरा जायो होननानै बुंदों जों मिथिनो हास्थायो नाथाय गासैबो इसोरनि इच्छा बायदि बेयो फुरा जायो आं दहाय बुंदोंमोन जाहैबाय 1 पिटरनि 2:11 बेयाव बेबायदि बुंदों जोङो फरायदों अनजाग्राफोर आङो नोंसोरखौ मालायफोर आरो मालायनि हादराव थाग्राफोर बायदि बानजायो जिउजों दावहा नांज्लायनाय मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जादों होननानै बुंदों मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय जोङो जिउखौ लानानै जिउ खुंदों बे जिउखौ लानानै जिउ खुंनायाव जोंहा मोदोमनि लुबैनाया जोंखौ नारसिनो बांसिनथारै जोंनि लाइमोनफोरनि जिबनाव समस्या दं होननाया बेनो दिनै गोबां मोदोमनि लुबैनायफ्रा जोंखौ नारसिनो हाबिलासफ्रा जोंखौ नारसिनो दा बेनि थाखायनो जों बिनिफ्राय गोजान जानांगौ बिनिफ्राय जोङो गोजानाव थाब्लासो जोङो देरहानो हागोन दा बेफोरनि बिसयनि थाखाय जों जाफुंसारनो हायाखै आरोबाव दिनै जोंनि गोबां लाइमोनफ्रा मबाइल फन गेमलिं आरो सेक्सुअल इमरिटी बेफोराव थांनायनि थाखाय गोबां नस्थआव गोग्लैगासिनो दङ दा 4 नाम्बारावहाय बिमा बिफाजों मोजां सोमोन्दो गैयै most important बेबो one of the most important जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि लाइमोनफ्रा दानि कन्टेक्सआव जों नायोब्ला नुयो बिमा बिफाजों खाथियाव जिरायनानै माबा मोनसे बाथ्रा सावरायनोबो गोब्राब जाबाय माबा मोनसे नांगौब्ला बिमानि खाथियाव थांसै आं बेबायदि नांगौलै होनसै गोसो बायदि नांगौखौ मोनाब्ला बिमा बिफाजों नांज्लाय खमज्लाय खुद्रिज्लायनाय आंनो बेखौ नांगौ मोनाब्ला गोसो बायदि न'फोरखौनो बुसिलाबायगोन सोरबा गोसो बायदि आंखौ दिनैनिफ्राय फिसा दासानसेबो होनलाबायगोन बेफोरबायदि जिबन खुंदों दा बेफोरबायदि मोनसे सोमोन्दो खानो हायैनि थाखायबो जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि लाइमोनफ्रा नस्थ जागासिनो दङ बेफोरबायदिनि गेजेरजों
मेगनाव मोदै दिनै जोंनि गथ'फोरनि थाखाय बिमा बिफानियाव मेगनाव मोदैया बेनो दिनै बिमा बिफानि बोसोनखौ लायालासे गावनि गोसो बायदि जिउ खुङो बिमा बिफाखौ दुखु होयो जे सान्थिया न'खराव थानांगौमोन बे सान्थिनि अधीनाव थाया बेनिखायनो दिनै बे बिसयनि थाखाय जाफुंसार जानो हायाखै जोंनि लाइमोनफ्रा नस्थ' जादों नस्थ' जादों दहाय आं फरायनानै थांबाय जोङो लाइमोनफ्रा माखासे लाइमोनफ्रा ओरैबायदि सानो बेनो आंनि थाखाय मावनांगौआ आङो बेखौनो मावगोन आंनि थाखाय बेनो जाफुंनाय लाबोगोन नाथाय जोबनायाव बे जोंखौहाय जिउआव बे लांगोन जोबनायाव बे थैनायसिमबो जोंखौ दैदेनगोन गोबां लाइमोनफोरखौ जों नुनो मोनबाय सिगाङावबो आं सासे व्यक्तिनि जारिमिनखौ लाइफ टेस्टिमनिखौ आङो खोन्थाखांबाय बेखौ इउथ केम्पआव जायफ्रा थांदों बिथांमोना आलासि बिथांनिफ्रायबो खोनादों निश्चय बे सासे लाइमोना गावनि हाबिलासखौ लानानै बियो संसारनि बायदि बियो थाबायदों गावनि हास्थायनायखौ मोनफुंनो थांनायाव बियो दिनै माखासे जुजिनांगौ गोनां जादों गोबां बिथिङाव बियो उनसरनो गोनां जादों बेनि थाखायनो जोंनि आत्मिक आयदायाव जों डेभेलप जानो थाखाय बेजों लोगोसे सारारिक जिबनाव डेभेलप जानो थाखाय जों नांगौ बेनिखायनो माथाइनि दबाला थामसालियाव बेखौनो बुंदों सिगां इसोरनि रायजोखौ नागिरोब्ला गासैखौबो नोंसिनो होदेरनाय जागोन मा नांगौ गासैबो जोंनो होखागोन बेनि थाखायनो जोङो इसोरजों मोनसे सोमोन्दोआव थानानै जों थानांगोन आरो जेब्लायबो गावनि गोसो बायदि जों सोलिनो नाङा बेखौ जों इसोरनो गथायनांगोन आरो जोङो जानाय लोंनायखौ जों गोजानाव खालामनानै जोङो साबधानै जों संसारनि बायदि जों थाबायालासे इसोरनि इच्छा बायदि जों थाबायनांगोन आरो बिमा बिफाजों जों मोनसे सोमोन्दो थानांगोन अब्ला जोंनि न'खरावहाय गोजोननाय रंजानाया फैगोन बेजों लोगोसे 2 नम्बराव जों थांनि लाइमोन बैसोआव इसोरनि हास्थायनाय दिनै बिब्लिकेल टार्म हिसाबै जों लाइमोनफोरनियाव इसोरा माखासे थांखि दङ उद्देश्य दङ बे उद्देश्यआलाय माथो मोनथाम पइन्टखौ आं बुंनो थाखाय हास्थायदों 2 नम्बरावहाय 1 नम्बरावहाय दिनै जेब्ला जोङो फरायनानै नायो जेरेमिया 29:11 पदखौ जों गोसोआव दङ आंनि खायदा खालामनाया नोंसिनि गाहामनि थाखायसो होननानै बेयाव बुंदों गाहामनि थाखायसो गाज्रिनि थाखाय नङा गाहामनि थाखाय मा बेलाय 1 नम्बराव आंनि खायदा खालामनाया नोंसिनि थाखाय सान्ति होनो जोंनि लाइमोनफोरनो इसोरनि हास्थायनाया सान्ति होनो नाथाय जोंनि लाइमोनफ्रा मा खालामो इसोरखौ गोजानावसो दोनो इसोरनि खाथियाव फैया गावनि पजिशनखौ लानानै गावनि दंनाय मानिखौ लानानै धोन सम्पतिखौ लानानै थाखा फैसाखौ लानानै रोंनायखौ लानानै गियानखौ लानानै जोङो देरगायो जोंनि लाइमोनफ्रा देरगायो बिनि थाखायनो दिनै जिबनावहाय सान्तिया गैया जि इसोरा जोंनो सान्ति होनो नागिरदों जों बे सान्तिखौ नाजावा जों बे सान्तिनिफ्राय जों गोजानावसो खारो दिनै जोंनि लाइमोनफ्रा बिनि थाखायनो जिबनाव असान्ति बेखौ जोङो नायनांगोन इसोरा जे जोंनि जिबनाव बे सान्तिखौ होनो नागिरदों बेखौ जोङो नाजावनांगौ जों बेखौ नाजावथारनांगोन आरो बेजों लोगोसे 2 नम्बरावहाय लाइमोनफोरनि आसाखौ फुरा खालामनो जोंहा जे मोनसे थांखि थायो बे थांखिखौ फुरा खालामनो थाखाय इसोरा थांखि दङ होननानै बुंदों इसोरा थांखि दङ दा जेब्ला जोङो फरायो गीतमालानि 37 नम्बर 37 नम्बरनि 4आव जेब्ला जोङो फरायगोन बेयाव जों मोननो हायो गावनि थाबायगोन लामानि सिन्थाखौ प्रभुनाव गथायनानै बिनियाव भरसा खालामदो अब्ला बिनो मावफुंगोन होननानै बुंदों जोङो बिनियावसो डिपेन्ड खालामनांगौ अब्ला बे इसोरा जोंनि साननाय जोंनि मावनो लानाय थांखि जोंनि जेसेबांनाखि फरायलांनो हास्थायदों डक्टर जाहैनो हास्थायदों इन्जिनियार जाहैनो हास्थायदों इसोरनि हाबा मावग्रा जाहैनो हास्थायदों मोनफ्रोमबो बिथिङाव इसोरा जोंखौहाय आसाखौ जोंनि आसा दोननायखौ बे फुरा खालामगोन जाफुंहोगोन बिनि थाखायनो जोङो बेखौहाय नाजावनांगौ इसोरा जे जोंनि आसाखौ फुरा खालामनो थाखाय होदों बेखौ जों नाजावनांगौ आरो बेजों लोगोसे 3 नम्बराव बेयो जोंनो मा होनो नागिरदों बे जाहैबाय देरहासारनाय होनो नागिरदों देरहासारनाय जोङो दिनै ख्रिस्टियान रेसाव दङ फोथायनायनि मोनसे खारनायाव जोङो खारगासिनो दङ बे खारनायाव मोनफुंनो थाखाय जोङो इसोरनियाव डिपेन्ड खालामनांगोन दा बेखायनो जेब्ला जोङो फरायनानै नायो जेसायानि 55 बालाबनि
55 बालाबनि 9 सारिनि बियावहाय जेब्ला जों नायो बुकखौ आं फरायनि मानोना जेरै हानिख्रुइ नख्राङा गोजौसिन बेबादिनो आंनि हुदाफोरा नोंसोरनि कल्पना नोंसोरनि हुदाफोरनिख्रुइ जौसिन आरो नोंसोरनि कल्पनानिख्रुइ आंनि कल्पनाया जौसिन जों मा सानो जोंनि साननायनिफ्राय इसोरा जोंनि थाखाय बांसिन सानो होननानै बुंदों बांसिन सानो दा बिनि थाखायनो जों इसोरनो जोङो गथायनायजों इसोरनो जोंनि जिबनखौ होनायजों जोङो जिबन खालामोब्ला जोंनि हास्थायनायखौ इसोरा होफुंगोन बेयाव जों मोनफुंगोन नाथाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा इसोरनि आसा दोननायखौ नाजावाखै इसोरनि सान्थिखौ नाजावाखै बेजों लोगोसे इसोरा जे जोंनो देरहानाय होनो नागिरदों बेखौ नाजावाखै गावनि पजिशन गावनि दंनाय रोंनायफोरखौ लानानैसो दुगा जानानै गावनि जिबन गोसो बायदि खुंदों माय लाइफ माय रुल होननानै बुंदों जोङो गावनि गोसो बायदिसो जोङो रुल खालामदों जोंहा जे सासे जिबनाव मास्टार नांगौ सासे मेन्टर नांगौ बे मेन्टरा जोंनियाव गैया बिनि थाखायनो बे बिफा इसोरा जेब्ला जोंनि मेन्टर जागोन बे बिफा इसोरा जेब्ला जोंनि दैदेनगिरि जागोन अब्ला बियो जोंखौहाय सान्ति होगोन जोंनि आसाखौ जाफुंहोगोन जों लाइमोनफोरनि जिउखौ देरहासारनायाव लाबोगोन सोरबाबा बेबादिनो इन्जिनियारिं जानो गोसो दङ सोरबाबा नार्स जानो गोसो दङ बेबादि जोंहा थांखि थायो बेबो निश्चय जाफुंगोन जेब्ला जों इसोरखौ सिगां दोनगोन दा दिनै जों गोबां लाइमोनफ्रा जाफुंसारनो हायाखै इसोरनि हास्थायनायखौ नागिरनो थाखाय इसोरनि हास्थायनाया बेनो इसोरनि हास्थायनाया बेनो दा 3 नम्बरावहाय थांखिखौ जाफुंसारहोनो गावनि हास्थायनाय आरो जिउखौ इसोरनो गथा थांखिखौ जाफुंसारहोनो थाखाय गावनि हास्थायनाय आरो जिउखौ इसोरनो गथाय होननानै बुंदों दा 3 नम्बरनि आं बेखौनो बुंनो हास्थायो जेब्ला जों इसोरनो गथायो गावनि गोसोखौ जों इसोरनो होयो अब्ला इसोरा एसेग्राब फोथायजाग्रा बियो जोंनि आसाखौ फुरा खालामनो हायो बे गासैखौबो मावफुंनो हायो बिनियावहाय हायैनि खुनु मानि गैया मानसिजों जेखौ मावनो हाया बेखौ इसोरा मावनो हायो होननानै बुङो मावनो हायो दिनै बाइबेलाव जों गोबां एग्जामपोलखौ जों नायब्ला नुयो सासे थैनाय मानसिखौ बियो फोथांदों सासे 12 बोसोर थै खरं जानाय आइजोखौबो बियो सोखादों 34 बोसोर थैजों सैनांनाय आइजोखौबो बियो सुस्थ' खालामदों गोबां जों नुनो मोनो लेंग्राफोरखौ सोखाना जों मानसिनाव बेबायदि गोहो गैया नाथाय इसोरा लोगोसे दंब्ला बेखौबो मावनो हायो होननानै बुंदों दा बेनि थाखायनो इसोरनि बाथ्राखौ जों नायनि फोरबोआ थारैनो फोथायजाथाव बेनिखायनो फोरबोखौ जोङो आसा खालामनानै बिनियाव डिपेन्ड खालामनो हायो जेरै जों मोनसे सियारावहाय डाइरेक्ट थांनानै जों जिरायहैयो बेखौ जोङो नायनाया थांनानै जों बेयाव जिरायनो थाखाय बे सियारा आंखौ लाखिनो हाखागोन होननानै जों बेयाव जिरायो थिग बिदिनो जों इसोरनियाव सोनारनो हायो जेसायानि 58 बालाबनि 11 सारियाव फरायब्ला बेयाव जों मोननो हायो आरो फोरबोआ नोंखौ निर गैयाजासे दैदेनगोन आरो गोरान हायाव नोंखौ गोजोन होगोन आरो नोंनि देहाया जर गोनां जागोन नोङो दै साबस्रिबाय थाजानाय बागाननि समान जागोन आरो दैनि दैमु बायदि जागोन जेराव दैया राना दै सिङाव गायजानाय बिफाङा बे माब्लाबाबो राना आरो बियो माब्लाबाबो नस्थ' जाया बे थाजायैनो थाबाय थायो आरो बे गोबां फिथाइ थायो गेरेमसा जानानै थिग बिदिनो जेब्ला जों फोरबोनियाव भरसा खालामो फोरबोनियाव डिपेन्ड खालामो सोनारो अब्ला इसोरा जोंनि हास्थायनाय बेखौहाय बे जाफुंहोनो हायो होननानै बेयाव जों मोननो हाबाय खालि बे जोंखौ दैदेनगोन जोंहा संसाराव थांनानै थानायाव 2 मास्टार दङ मोनसेया मोजांनि थाखाय मास्टार मोनसेया गाज्रिनि थाखाय मास्टार राइट पार्सन मोजांनि थाखाय मास्टारा जोंहा इसोरानो दा जोंनि लाइमोनफोरनि जिबनाव बे इसोरखौहाय जों मेन्टरिं खालामथारनांगोन दे इसोराव जों सोनारनांगोन 2 तिमथि 2 अध्याय 13 पदाव जेब्ला जोङो फरायो बेयाव जों बेबादि मोननो हायो जोङो फोथायजाथावै जायोब्लाबो बियो फोथायजाथावै थायो मानोना बियो गावखौ फोलानो हाया जों मानसिनि जबान खानाया
बा मानसिनि बुंनाया बे समावहाय बायनानै थाङो फोथायजाथाव जायाबो जानो हागौ आं